दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि थाखाय गुबुन गुबुन समाव बायदि बायदि खामानि मावनानै बर' हारिनि फरायसा आरो रायजो राजाफोरनो लामा दिन्थिबोदों। थिग बेबादिनो बड'फा गोजोरथियारि मावथांखिजों 13 बोसोर बैसोनि सिं उन्दै उन्दै फरायसाफोरखौ जोलुर गेलेनाय गुबुन गुबुन जायगाफ्राव बोसोरफ्रोमबो एबसुआ खुंबोबाय थादों। थिग बेबादिनो सिलाफोथार दख'र एबसुआबो दख'रानि सिङाव थानाय 13 बोसोरनि बैसोनि सिंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै जोलुर गेलेनायखौ हाबाफारिबो खुंफुंदों। गेलेनाय बिथिंजों जोंनि लाइमोन उन्दै उन्दैफोरखौ सांग्रांथि खालामनायनि थांखि आरो गेलेनायजों सासे गेलेगिरियाबो जिउ राहा दानो हायो बेफोरखौ सांग्रांथि खालामनो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों होनना दख'रानि बिबानगिरिया फोरमायदों। जों गिबियावनो दिनै सिलाफोथार दख'रानि गुबुन गुबुन गामिनिफ्राय फैनो हानाय जों फंबायमोनखौ जों साबायखर बावगोन। बिथांमोना जोंनि सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायनाय लेखा दिनै फैनानै जोंहा जि 13 बोसोर बैसोनि उन्दै गथ'फोरखौ जोंहा सेलेक्सन खालामनाय दंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंहा जोंनि बर' लाइमोनफोरखौ गेलेनायनि फारसे एसे सांग्रांथि खालामनाय, बे लेखायैनो हयथ' थांनाय बोसोरावबो बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ लादोंमोन। देग्लायबो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै मोनफ्रोमबो जिल्ला मोनफ्रोमबो दख'रानिफ्राय जोंहा आन्डार 13 फुटबल कम्पिटिसन होनो नागिरदों। बेनि लेखा जोंबो दिनै सिलाफोथार दख'रा हिसाबै नैबे जोंनि सिलाबालि गामिनि गेलेग्रा फोथाराव दिनै जों सेलेक्सन खालामनाय जादोंमोन। बे हाबाफारियाव जोंनि सिलाफोथार दख'रानि गामिफोरनिफ्राय फ्राय 80सो जोंहा जोलुरगिरिफोरा फैदोंमोन बिथांमोना। बिनिनो जों दिनै 18सा गथ'फोरखौ जों सेलेक्सन खालामबाय। थांनाय बोसोराव जोङो सिलाफोथार दख'रा हिसाबै जोंनिया धेमाजि जिल्लायावनो सेकेन्ड रानार्स आप जादोंमोन। जों आसा खालामदों देग्लाय हयथ' जोंना फार्स्ट रानार्स आप जानायजों लोगोसे डिस्ट्रिक्टआव जोंहा गोबां जोंनि उन्दै फंबायमोना जोंहा सेलेक्सन जायो जों बेखौ हास्थायदों। बिनिनो जोंहा दिनै आं गिबि आखु जोंनि गेलेमु नेहाथारि बिथांमोनखौ साबायखर होगोन। आंनि दख'रानि मावथि बिथांमोनखौ आं साबायखर होगोन। बिथांमोना जे एथबां अखानि बोथोरावबो फैनानै जोंनि गथ'फोरखौ माखासे थुलुंगा होनाय हाबाफारिखौ लाबाय, बिनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर होगोन। दा बे बिथिंनि फारसे जोंहा गेलेमु नेहाथारि दं, आं बिथांमोनखौनो माखासे खोथाखौ बुंनो खावलायगोन। गिबियावनो सिलाफोथार दख'रानि जानानै नोंथांखौ बरायग्रोना लानाय जाबाय। दिनै खोब गोजोननाय मोनदों जे जोङो सिलाफोथार आनसलिकनि जानानै 13 बोसोरनि उन्दै गथ'फोरखौ जोङो लानानै फुटबल सेलेक्सन खालामनायाव मोजाङैनो जालांदों। अखा हादोंबाबो गथ'फ्रा जोबोद गोसो होनानै जोदों बलखौ, आरो जोङो आसा खालामो जे फैबाय थानाय डिस्ट्रिक्टआव जोहैनायाव फार्स्ट रानारखौनो लाबोनो हायो होननानै जोङो आसा खालामदों, आरो जोंबो नाजाबाय थागोन। ट्रेनिंखौ जों मोजां होगोन, साननै सानथाम मोनदोंबाबो जोङो नाजागोन आरो। गेलेगिरि फंबायमोनखौ मा मेसेज होनो सानो? बिथांमोना जे अखा बांखाबाबो फैनानै जोफैदों, बिथांमोना थारैनो न'खरनिफ्राय माखासे सुबिदाखौ मोनाखै। जों बेखौ गार्जेनफोरखौ खावलायनांगोन जे बिसोरनि गाननाय बुटफ्रा सोरनाबा जिनाय, सोरनाबा मुजा गैया, बेफोरखौ जोङो नोजोर बोनानै न'खरनि फारसे जोङो बुंहैनांगोन जे गथ'फ्रा नोंसिना मोजाङानो गेलेयो, गेलेनायाव गोसो होदों नालाय एसे नोंसोरबो रांफोरखौ होनानै गेलेनाय जि बुस्थु बेफोरखौ मोजाङै बायनानै होयो। माबायदि गेलेजानो लुगैयो उनाव फैबाय थानाय समाव? फैबाय थानाय समाव गेलेनायाथ' बिथांमोना मोजाङै गेलेदों। कचिंफोर गैयाबाबो बिथांमोना जोनाया जोबोद मोजां गेलेदों। रानिं दङ बिथांमोना, जोनाया हिट दङ। आरो दा आन्डार 12आनो हमजायो। 12निफ्राय एसेल' गिदिर बिसोरो बिथांमोना। दा 12 बोसोरावनो इसेबां जोनो हादोंबा इयुनाव आन्डार 16, आन्डार 19 बेफ्राव मोजाङैनो जोहैगोन बिसोरो, मोजां कचिं लानो मोननाय जायोबा। ओंखायनो बिथांमोनखौ आङो बेखौनो बुंनो सानो जे गावनि साननायफोरखौ जि गेलेनो लुगैदों बेखौ जाफुंहोनो नाजानांगौ। सान हर नङाबाबो फुङाव खेबसे बेलासियाव खेबसे गेलेबाय थाबा मोजां जागोन आरो बिसोर बिथांमोना। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव
BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365551959 आव थोंजों सुला लानो हागोन।